दागारि आरो रनेन बसुमतारी एक्टिव वार्कार बिफाया तुक्राझार बिथांमोनखौ गिबि गिबि बरायनायनि उनाव जोंहा आलासि बिथांमोन दं आरो बे आलासि बिथांमोनखौ जोङो फारियै बिबुंथि होलांगोन। श्री रत्न नार्जारी, रत्न नार्जारी एक्स सेक्रेटारि भैयारि प्राइमारि बिपिएफ आरो गिरमान बसुमतारी एक्स भाइस प्रेसिडेन्ट UPPL आरो राजीव बसुमतारी मेम्बार ब्लक बिपिएफ बिथांमोनखौ गिबि गिबि बरायनाय जाहैबाय। आरोबाव जोंनि दतमा ब्लक कमिटि UPPL गोबां सोद्रोमाफोर दंबावो, बिथांमोना फ्राय 600 जौसे जागोन। दा बिथांमोनखौ जोङो उननि हाबाफारियाव बरायनो नागिरदों आरो सेक्रेटारि NDBT बिजेन टेकनिफ्राय जोंहा 700 जनसो